दिनै श्री श्री भगवत गणेश फोरबोनि फालिथाय सान भारत हादरनि मोनफ्रोमबो रायजोआवनो गणेश फोरबोखौ फालिनाय जायो। बेबायदिनो दिनै चिरां जिल्ला बिजनी सुबाइजार हास्रावबारियाव थानाय श्री श्री गणेश मन्दिराव मन्दिर आफादा गणेशनि 10गुथि जोनोम सान फालिदों। गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बे मन्दिराव ओनसोलनि गोबां होंगो दोंगो सुबुंफोरखौ फुजा होनो फैनायखौ नुबोबाय थादों आरो दिनैबो गणेशनि जोनोम सान फालिनायाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ फुजिनो एबा बावनो फैनायखौ नुनो मोन्दों। गणेश मन्दिरनि आफादगिरि सवेन्द्र नार्जारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला जेब्लानिफ्राय बे गणेश मन्दिरखौ 1954 मायथाइयाव गायसननानै फुजिबोदों बे समनिफ्रायनो ओनसोलाव जौगानाय फैदों आरो गोबां सिबियारिफोरा बिनाय बोर बांसाफोरा जाफुंनानै गोबां बायदि रोखोमनि दान जेरै सनानि आस्थाम त्रिशूल बायदिफोर बे गणेश थानसालियाव होफैयो होननानैबो फोरमायो। गिबियावनो सुबाइजार हास्रावबारि 1 नं 2 नं हलिपारा लांदांपारा गणेश फुजा आफादनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि बिथांनिसिम आफादनि जानाय साबायखर बावबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बादि देग्लायबो बांलानि सुक्द'स 29 सालनि भाद्र दाननि 29 अक्ट'निफ्राय जे बाराया मंगलबार बारायनि 2:44 जे जागायनानै जे बुधबार बारायनि भाद्र दाननि 30 तारिखसिम बे सानसेनि हाबाफारि लानानै बे सुबाइजार हास्रावबारि 1 नं 2 नं हलिपारा आरो लांदांपारा बे ओनसोलनि जोहै श्री श्री आफा गणेश चतुर्थीनि जे फोरबो जोनोम सानखौ फालिनाय जायो। बेयावनो गोबां दाब दाब जायगानिफ्राय दर्शन खालामगिरि भक्तसारि बिथांमोना फैनानै गावनि माखासे भबिष्यत थांनानै थानायाव गावनि जेनेरेशननि जे उनमोनथायनि माखासे बोर आशीर्बाद शिक्षा दीक्षा उन्नत जानायनि आरो सोलोंथाइ साख्रि बाख्रि बायदि बिथिंखौ लानानै बेवहाय आफा गणेश चतुर्थीनि जे जोनोम सान फोरबो फालिनायाव दर्शन खालामनानै बाहागो लाफैयो आरो गोबां भक्तसारिफ्रा बिदिनो जोंनि बे फुजा कमिटियाव फैनानै जोङो फुजिफैनाय सिबिफैनायखौ नुनो मोनो। बिदिनो जोङो बे ओनसोलाव सुबाइजार हास्रावबारियाव 2 गामिखौ लाफानानै जोङो बोसोरसेयाव 2 फोरबोखौ फालिनाय जायो। दानिया जाहैबाय भाद्र दाननि जे 31 तारिख जे देग्लायनि जे फोरबोआव जोनोम सान हिसाबै खुंजानाया बे जाहैबाय एसे फिसा सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जायो। देग्लाय आं बावलांदोंसो जे खुंफुंनाय जे थिया जाहैबाय 60गुथि खुंगा जाबाय। बे सुबाइजार हास्रावबारि जे हलिपारा लांदांपारा नि जहै जे श्री श्री आफा गणेश चतुर्थीनि जे जोनोम सान खुंफुंनाया देग्लाय 69थि खुंगा जाबाय आरो गोबां रायजो राजा आरो भलुन्टियारफोरखौ लाफानायनि गेजेरजों जोङो बेवहाय माखासे दर्शन खालामनो फैनाय रायजो राजा आरो आइ आफाफोरखौ जोङो मोजाङैनो आबोद आरो रिसिभ खालामनानै जे मिथियैखौ मिथिहोयो धोरोमनि बागै आरो गावसोरनि जे मोननांगौ जे माखासे बोर आशीर्बादनि बागै बेवहायनो जोङो बिथांमोननोबो सुबुरुन होनानै जों हेफाजाब होयो। जे जोङो बुंनो हायो आरो जोङो नुनो मोनो जोंनि जे दौरि हान्जा आरो जोंनि जे बिबानगिरि बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै खोनानो मोनो गुबुन गुबुन बोसोरावबो बिदिनो माखासे भक्तसारिफ्रा फैनानै गावनि जे जाफुंसारनाय गावनि जे आशीर्बाद आरो बोरखौ मोनफुंनायनि गेजेरजों बेवहाय गोबां फिथाइ महरै गमामायैनो जेरै मोननानै बेवहाय माखासे दान होफैयो। सोरबाया त्रिशूल होफैयो, सोरबा सनानि आस्थाम, सोरबाया सनानि जे जिन्ज्रि, सोरबाया प्रसाद पाति, सोरबाया बिदिनो गाननाय जोमनाय बायदिसिना होफैनानै बेवहाय गावनि फोथायथि आरो बे भक्तसारिनि जे सिबिनाय फुजिनायनि माखासे गरजियास जे हाबाफारियाव जों बेखौ नुनो मोनो होननानै बिथांमोननिफ्राय जों मिथियो। ओंखायनो आंबो फोथायो जे श्री श्री आफा गणेश चतुर्थी जे जोनोम फोरबो फालिनायनि गेजेरजों जों गोबांथार माखासे बुंनांगौ गैया होमब्लाबो जोङो साननानै लायोदि बे ओनसोल बा एलेकायाव नायल' जाल' जोंहा गणेश मन्दिर दङ आरो बे गणेश मन्दिरनि जे गेजेरजोंनो माखासे संस्काराव जायै माखासे माने गियान गैयै मानसिफोरखौ जोङो माने सोदांनाय आरो माखासे मानसिफोरखौ उन्नत खालामनायाव जोबोद हेफाजाब
जायो होननानै आंबो फोथायो आरो। बे तिथि दिनाव जोङो फुजारि आरो लोगोसे पुर'हित ब्राह्मण ऋषि मुनि लानानै श्री श्री आफा गणेशनि चतुर्थीखौ जोङो खुंफुंनाय जायो। बे खुंफुंनायाव जोङो जागा जोमगायै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै भक्तसारिफोरखौ फैनानै खुलुमफैयो सिबिफैयो। दा बिथांमोना श्री श्री आफा गणेशआ जेरखम भक्ति होयो एरखम मुक्ति होयो हिसाबै दा गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैनानै खुलुमफैयो सिबिफैयो बेबादिनो खुलुमफैजोबो। दा बेखायनो आङो गुबुन गुबुन बोसोरनि बादिबो जों एबारनो खुंदों आरो जोङो बे तिथिजों लोगोसे जों माग दानाव श्री श्री आफा गणेशनि गिदिर फुजा आरो फुजा खालायो। बे फुजायावनो देरसिन फुजा जायो। दा लोब लोब जायगानिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जों बेवहायनो खुलुमफैयो फुजिफैयो बोर बिफैयो। दा बेबादिनो जोंनि बे एरियायावबो जायगायावबो बुंनो थाङोबा बहुद दिनैहाय आफा गणेशनि जिथु मन्दिर थानानै खाथि खालानि एलेकानि बा गुबुन गुबुन दाब दाब जायगानि बे इसोरखौ बोर मोननांनानै दा बेवहाय उन्नत जादों। शिक्षा दिक्षायावबो आवगायदों होननानै आं बुंनो हायो आरो खोब माने साननो हानायबो गियान फैदों होननानै आं बुंनो हायो। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।